मात्र जोंनि जे रेफारिमेन बिथांमोनखौल' जोङो सिनायथि विक्रम नार्जारी फिजिकल इंस्ट्रक्टर DSO क'क्राझार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय बे समाव खावलायदों। साबायखर थाबाय आरो जोंहा बिनि गिबि थांखियानो जाहैबाय बिथाङा जोंनि गेजेराव मिलायनानै थानायनि शान्तिनि आरो उन्नतिनि जुनै बे टुर्नामेन्टखौ फाथिदों आरो दिनै बेवहायनो बे लेभेलसिम जों लांनो थाखाय सेस्था खालामगोन स्टेट लेभेलसिम लांनो थाखाय जों सेस्था खालामगोन मात्र जोंनि जे रेफारिमेन बिथांमोनखौल' जोङो सिनायथि होसिगोन बे समावहाय आङो जाय बिथांमोना दाख्लिनिफ्रायनो बे रेफारि बर्डनिफ्राय जोंखौ हेफाजाब होफैनाय रेफारि बर्डनि मेम्बार बिथांमोनखौ आङो सिनायथि होनो आवगायग्रोदों दिनैसिम बिथांमोना कारणे अनुरोध करिछु धन्यवाद থাকিল झुमका मार्डी निजर परिचय দিব कारणे अनुरोध करिछु गावनि सिनायथिखौ होनो थाखाय बे समाव खावलायदों धन्यवाद माबाफोर बोरैहाय जों आवगायलांनांगौ बिनि सोमोन्दै फंनै बुंनानै लोगोसे बे मेलखौ फोजोबनाय जासिगोन कुसगाव समस्थिनि TLCनि चेयारमेन थमास नार्जारी आरो लोगोसे बेवहाय लिंहरजानाय आलासि नोंथांमोन आरो अनजालु गेलेग्राफोर आरो बेवहाय नुजाफैनो हानाय फुटबलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन दिनै जोलुर बादायलायनायनि जिथु माने जोंनि बिटिआरनि CEMनि नामै मोनसे शान्ति ऐक्य आरो मोजां मोनलायनायनि मोनसे माबा लादों टुर्नामेन्ट आरो बे टुर्नामेन्टखौ दिनै फाइनाल खेलायाव हाबफैनो हानानै गावखौनो
दा बे समाव गाहाय आलासि मानगोनां हेमेन्द्रनाथ ब्रह्म सार लोगोसे क'क्राझार डिस्ट्रिक्ट अफिसनिफ्राय नुजाफैनो हानाय जोंनि नडाल अफिसार मानगोनां थमास सार लोगोसे बिक्रम सार आरो जोंनि कचुगाव ब्लकनि UPPL दोलोनि आफादगिरिजों लोगोसे दैदेनगिरि लोगो नोंथांमोन गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन जोंनि समस्तिनि मोनफ्रोमबो BCDCनि मानगोनां चेयारमेन नोंथांमोन प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि नोंथांमोन बे ओनसोलनि मेलेमजिबि नोंथांमोन बे ओनसोलनि गावबुरा नोंथांमोन रेफारि बर्डनि दैदेनगिरि नोंथांमोन